आं बे समाव जोमदुर दख्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोबोरैनो आं बाख्नायदों। मानो होननानै बुङोब्ला मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथांनि मुङाव थुंगा जेसेथि जोलुर बादायलायनायखौ बिथांमोना कन्टिनिउस भाबै होबोगासिनो दङ। आरो जों मिथिगौ जे जोंनि बे ओनसोलाव आगोल समाव बियो कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङावनो बे दङमोन। जेब्लानाखि जोङो मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया जागायजेनो आरो बै समनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव सोमावसारनायाव बाहागो लानाया मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय खम नङामोन। जाउनाव सुबुंफ्रा बे आन्दलनाव बाहागो लानानै दिनै मुंख्लं जसेफ बसुमतारीजों लोगोसेयैनो खाथियावनो थानाय गायदे हेलेना आरो बिथांमोनजोंनो लोगोसेयै आरो इयुनावहाय जोङो गोबां माखासे जोहोलावफोरखौ बेबायदि मुंफोराव जाहोनानै दोननाय जादों। दा बिथांमोननि मुङा जाहाथे अराय सम गोजोरै थायो, बिनि थाखाय जोङो बयखौबो हायाब्लाबो सासेनि मुङावनो साफ्रोमबो मुंख्लंफोरखौ जोङो बेनिफ्रायनो जोङो गोसोखांदों, खुलुमदों, सिबिदों। जाहाथे बे मुंख्लंफोरनि बेसेन गोसा जिउमानि गेजेरजों जे जों दिनै BC BTCR बिथोन मोननो हाबाय, बियो बिथांमोननि बिखोमा। दा बेनिखायनो दाब दाब जायगायाव जेरैबायदि जोंनि बिथांमोनखौ सिबिनानै मान होनानै जेरैबायदि फुटबल बादायलायनायानो होन गुबुन मोनसे बादायलायनाय जाथों मानो बेबायदि होदों, थिग बेबायदिनो जसेफ बसुमतारीजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय मुंख्लंफोरखौ गोजोरै लाखिनो थाखाय बेबायदि जोङो बे फुटबल बादायलायनायखौ होनाय जादों। आं मिजिंथिदों ओनसोलनि सिबिनाय अननाय अनसायनायखौ लानानै जों फैबाय थानाय समावबो गाहाम जागोन। बेबायदि जोलुर बादायनाय एबा फुटबल बादायनायखौ होबाय थागोन आरो बिथांनि बेसेन गोसा जिउआ जोबनो थाङाजासे जाहाथे समाजनि गेजेराव आरोबाव गोसारनानै थायो बेखौ मिथियो। लोगोसेयै जसेफ बसुमतारीनि जे जिउ जारिमिन, बे बर'नि जारिमिनाव मोनसे आगोमा मख'जाथाव मोनसे जायगा जाहाथे आवग्रिनानै थानो हाथों, बेखौ आंबो मिजिंथियो। बे मुंख्लं जसेफ थांखिया मोननै, मोनसेया जाबाय मुंख्लंफोरखौ जोङो गोजोरै लाखिनाय, रायजो राजाफोरनि सिगाङावहाय जोङो गोसोआव गोसोखांथि महरै दोनलांनो नाजानाय। लोगोसेयैनो बे जोलुर बादायलायनायनि गेजेरजों ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन जोहोलावफोरखौ थुलुंगा होनाय। मानो होननानै बुङोब्ला बिटिआर हालामाव बिटिआर ओनसोलाव दिनै बायदि रोखोमनि गिदिर गिदिर फुटबल बादायलायनायफोर फैदों। जोङो एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन फुटबल बादायलायनायनि जे ट्रफि दुरान्ड काप, बेखौबो जोङो खनथाम खुंनो थाखाय बिटिआर सरकारनि नाजानायजों खाबुखौ मोनदों। आरो गोबाङाव जाफैबाय, जेखौ जोङो बुंनानै खेबसेनो फोजोबनो हाया। आरो जोंनि गेजेराव गोबां मुंदांखा फुटबल गेलेगिरि बिथांमोनबो दङ, जेरै हलिचरन नार्जारी, दुर्गा बर', बिदिनो गोबां गेलेगिरिफोर दंसै आरो लाइमोन जाखांफुनाय दङ। आरो बिथांमोननि बे गेलेनायखौ नुनानै जोंनि ओनसोलनाबो थुलुंगानायखौ मोनदों। आरो नैबे जे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बे मुंख्लंनि मुङाव जे जोलुर बादायलायनायखौ होनाय जाबाय, बेयाव निस्सय ओनसोलनिफ्रायबो जोंनि जे इयुथ्सफोर, जोहोलावफोर गेलेनाय बिथिङै जौगागोन आंखौ मिजिंथिबाय। आरो जों दिनै नुनोबो हादों जे बिथांमोना मोजां मोजां गेलेनानै दिनै नेसनेल लेभेल थांनो हायाखैबाबो स्टेट लेभेलाव गेलेनो थाखाय दिनै जायगा मोनदों। आरो फुटबल हिसाबै बुङोबाथ' जोंनि बर'फ्रा दिनै गोबां जौगानो हादों। बेनिखायनो बे थुलुंगाथाव हाबाफारिया अरायसम थाथों आरो इयुथ्सफोरखौ आं खावलायगोन बेफोरबायदि गेलेनायाव बयबो जाहाथे बाहागो लायो। मोजां बाथ्रा। जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर' हारिनि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथा जेब्ला जोङो आलादा बदलनि थाखाय जोङो जुजिदोंमोन, बै समावनो जमदुवार ओनसोलनि सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा जसेफ बसुमतारी बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानै बर' हारिनि सिनायथि आरो रैखाथिनि थाखाय बावसोमदोंमोन। आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय। आरो बिथांनि जि गेदेर अबदान, बिथांनि बे अबदानखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो बिथांनि मुङाव जोलुर बादायलायनाय होनाय जायो। आरो फैयै फैयै देग्लाय 2025 मायथाइयाव बियो 11थि बोसोराव आगान सुरबाय। रायमना ओनसोलनि, जमदुवार ओनसोलनि जेसेबां बर' गामिफोर दङ, बे बर' गामिनि जायफोर गेलेनायखौ मोजां मोनो बिथांमोनखौ लानानै मुंख्लं जसेफ बसुमतारी जि जोलुर बादायलायनाय, बिथांमोना बेखौ साननैनि हाबाफारिजों खुंदों। आरो बेवहाय दिनै जोबथा बादायलायनाय, बे बादायलायनायाव आङो आलासि महरै थानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बेनि थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बे हालामनि
गासै रायजो राजा बिथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय आं रायजो राजा बिथांमोननिसिमबो साबायखर बावहरदों। आरो जों गेलेनायनि गेजेरजों फुटबल गेलेनायखौ जों गेलेनाय हिसाबै सानाखै। बे फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे सिमां नुदोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, बिथांनि बै सिमांखौ जोङो फुटबलनि गेजेरजोंबो जोंनि उन्दै उन्दै गामि गफायाव थानाय जायफोर उन्दै उन्दै गथ'फोर दङ बिथांमोनखौ लानानै फुटबलनि गेजेरजोंनो बिथांमोननि केरियारखौ दाफुंनायजों लोगोसे बर' हारिखौ सिनायथि होनो हायो नामा, बे सानखान्थिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोरसिमनि जोलुर बादायलायनाय जों बेखौ होनाय जादों। देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादा 4थि बोसोराव आगान सुरबाय आरो जोंनि बादायलायनायखौ फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय जों बादायहैनाय जागोन। आरो जों नुदों बे बादायहैनायनि गेजेरजों गामि गफायाव जायफोर गामियाव उन्दैनिफ्रायनो फुटबल गेलेनो रोङो बिथांमोनखौ मोनसे मन्च होनायजों लोगोसे बै गामियाव दाना मा नुदों जोङो फुटबल गेलेनायनि मोनसे जि मोजां थासारि बेखौ जों मोजां रोखोमै जानाय नुदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर होनानैनो 2024 मायथाइयाव आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो जों बड'फा FC मोनसे फुटबल जों टिम दादोंमोन। आरो बे फुटबल टिमा देग्लाय आसाम फुटबल एस'सियेसननि जिदि बानजायनाय इन्टार क्लाब आन्डार 13 फुटबलाव बड'फा FC आबो जों बादायनो खाबु मोनदोंमोन आरो बादायनानै गुवाहाटीनि नेहरू स्टेडियामाव जुन